गिबियावनो बर'दिन फोरबोनि बयनिसिमबो अननाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफानजों लोगोसे BTC सोरखारनि सावस्रि बिफान आरो डक्टरफोरनि जथायै नाजानायाव चिरां जिल्लानि सान्थिपुर हाई स्कुलाव बेंगुरा बेंगुरिफोरनि थाखाय बेसेन नाङै स्क्रिनिं आरो मेडिकेल चेकआप बादा खुंदों। बेसेन नाङै स्क्रिनिं आरो मेडिकेल चेकआप बादायाव बाहागो लानाय बिबानाव थानाय बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बेनि गेजेरजों बेंगुरा बेंगुरिफोरा मुलाम्फा मोननो हागोन। जायफोर बिथांमोनहा 40% एबा बेनिख्रुइ बांसिन बेंगुरा बिथांमोननो UDID कार्ड आरो सार्टिफिकेट होनाय जादों। लोगोसे बिथांमोननि फोरमान बिलाइखौ आसाम सोरखारनो गथायनाय जागोन आरो बिथांमोनहा आसाम सोरखारनिफ्राय दानसेयाव 1000 राङै मोननो हागोन। बिटिआर ओनसोलाव 22,000 बेंगुरा बेंगुरिनि फारिलाइ दङ। बेनि मादाव 7,000 UDID कार्ड आरो सार्टिफिकेटखौ मोननो हाखाबाय। आद्रा थानाय 15,000नि थाखाय बेसेन नाङि स्क्रिनिं आरो मेडिकेल चेकआपआ थांनाय 23 सेप्तेम्बरनिफ्रायनो खुंजादों। 15,000नि मादाव 10,000निबो बांसिन बेंगुरा बेंगुरिफ्रा UDID कार्ड आरो सार्टिफिकेटखौ मोननो हागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे गिबि खोलोबाव जायफोर बिथांमोनहा स्क्रिनिं आरो मेडिकेल चेकआप खालामजादों बिथांमोनहा UDID कार्ड आरो सार्टिफिकेटखौ जानुवारि दाननि गेजेराव मोननो हागोन आरो नैथि खोलोबनिया मार्च दाननि गेजेराव मोननो हागोन होननानैबो फोरमायथिबावो। स्टाफ सिलेक्शन कमिशना कम्बाइन्ड ग्रेजुएट लेभेल एग्जामिनेशन 2021 नि थाखाय नटिस फोसावबाय। स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC आ बे कम्बाइन्ड ग्रेजुएट लेभेल एग्जामिनेशननि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि गुबुन गुबुन मिनिस्ट्रिज, डिपार्टमेन्ट्स आरो अर्गेनाइजेशनफोरनि ग्रुप B आरो ग्रुप C पस्टनि थाखाय बे आनजादखौ खुङो। ग्रुप B आरो ग्रुप C नि पस्ट जेरै इन्सपेक्टर अफ इनकाम टेक्स, इन्सपेक्टर अफ CGST एन्ड सेन्ट्रेल एक्साइज, साब इन्सपेक्टर इन CBI, साब इन्सपेक्टर इन NIA आरो गोबां। SSC कम्बाइन्ड ग्रेजुएट लेभेल एग्जामिनेशन 2021 नि एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ जाबाय 23 जानुवारि 2022। बेनि कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन टायार 1 आ 2022 मायथाइनि एप्रिल दानाव जागोन। बैसोआ गुबुन गुबुन बिफाननि थाखाय गुबुन गुबुन। रोंगौथिया बांसिन पस्टनि थाखाय ग्रेजुएट बानो जागोन। खालि माखासे पस्टनि थाखायल' एडिशनेल क्वालिफिकेशन नांदेरगौ। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेनि गासै डिटेल्सखौ नायनो थाखाय SSC नि अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो गासै डिटेल्सखौबो नायहैनो हागोन। थांनाय 23 डिसेम्बराव आसामाव खुंनाय जब मेलाखौ सिस्टेम गैयालासे खुंनायनि दायाव डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गुवाहाटीनि 2 सिनियर अफिसियेलफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। आसामनि बेकार लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि मुङाव आसामनि दाब दाब जायगायाव थांनाय 23 डिसेम्बराव जब मेला खुंनाय जादोंमोन। बे जब मेलायाव जेबो आब्रुथि एबा डिसिप्लिन गैयैखौ रोखा नुनो मोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां लाइमोनफोरा जब मेला खुंनायाव जेबो सिस्टेम गैयैनि सायाव अजद होदोंमोन। माखासे कम्पानिया लाइमोनफोरनि डकुमेन्टफोरखौ हायाव गालांफिनदोंमोन। बबेबा कम्पानिया जेबो इन्टारभिउ लायाखै, खायसेया क्वालिफिकेशन सार्टिफिकेटखौनो लायाखै। बेबायदिनो गोबां बेले बेजे जेबो आब्रुथि गैयैखौ लानानै लाइमोनफोरा अजद दैखांदोंमोन। बेनि उनावनो मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गुवाहाटीनि 2 सिनियर अफिसियेल, जइन्ट डाइरेक्टर T. डंगेल आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टर लिपिका दत्ता बिथांखौ सासपेन्ड खालामबाय। जब मेला खुंनो थाखाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसफोरनो बिबानखौ होनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा बिबानखौ मोजाङै मावाखैमोन, जायनि थाखाय जब मेलायाव मोनसे हुलुस-थुलुस थासारिखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनिखायनो मोजाङै प्लानिं खालामैनि थाखाय आरो मोजाङै दैदेननायनि थाखायनो डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गुवाहाटीनि 2 सिनियर अफिसियेलखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। गुबुन फारसेथिं जब मेला खुंनानै बेकार लाइमोनफोरनि सार्टिफिकेट आरो लाइमोनफोरखौ माबायदि अपमान खालामदों बेखौ नुबाय होननानै बुंथियो अखिल गगৈ बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि आसाम सोरखारा बोसोरसेयाव 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि रादाय होदोंमोन, नाथाय BJP सोरखारा रायजोआव 1 बोसोर जानो थांगासिनो दङ। लाइमोनफोरनो माब्ला साख्रि होगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे आसामाव साख्रि होनो हायैनि थाखायनो लाइमोनफोरा गुबुन रायजोआव सिकिउरिटि गार्ड, चौकीदार जाहैनो गोनां जायो। जाहाथे आसामनि लाइमोनफोरा बेबायदि जानो गोनां जाया, बेनिखायनो आसामाव साख्रि होनो थाखाय खावलायो। नङाब्ला आसामाव बेकार जेंनानि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होननानैबो बुंथिबावो बिथां अखिल गगैआ। बांलादेशआव गिख्रंथाव जाहाजनि जाथायजों दासिम 39 सुबुंनि जिउ खहा जाबाय। 3 थाला थानाय MV अभियान 10 जाहाजआ बांलादेशनि राजथावनि ढाकानिफ्राय बारगुना टाउन फारसे थांबाय थानाय समावनो झालकाटी मुंनि जायगानि खाथि
सुगन्धा दैयाव जाहाजा अर नांदों। अरा गिबियाव इन्जिन रुमाव नांग्रोदोंमोन, बेनि उनाव गासै जाहाजावनो खामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे अर नांनाय जाथाया फुंनि 3 रिंगासो समाव जादों, जाय समाव दावबायारिफ्रा बयबो उन्दुनानै दंमोन। सोरांसि समाव जाहाजाव जोंनाय ब्लाव ब्लाव अरजोंनो दासिम सा 39 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 70निबो बांसिना जोखोम जादों। जाहाजाव गासै 500निबो बांसिन दावबायारिफोर दंमोन। जिउ गोमानाय सा 39 सुबुंफोरनि मादाव सा 37नि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनानै मोन्दों आरो सानैया देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जोबथा हां लादों। जोखोम जानाय सा 70सो सुबुंफोरनि गेजेरावबो गोबां सुबुंफोरा गाज्रियैनो अर खामजादों, बेनिखायनो थैनाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों। जाहाजाव नांनाय अरखौ खोमोरनो थाखाय गं 15सो फायार इन्जिनफोरनो 2 घन्टानिबो बांसिन समय नांदों। गिख्रंथाव अर नांनाय जाथायनिफ्राय रैखा मोननो हानाय माखासे आइजोफोरा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जाहाजा अर नांनायनि थाखाय बिथांमोननि 9 बोसोर बैसोनि गथ'साया अरनिफ्राय रैखा मोननो दैयाव बारजुमदोंमोन, नाथाय बिथांखौ दासिमबो मोननो हायाखै। बेनि अनगायैबो सासे बिमाया गावनि 6 दाननि उन्दै गथ'साखौ रैखा खालामनो थाखाय गुबुननि आखायाव होथ'दोंमोन, नाथाय दासिमबो फिसाखौ मोननो हाफिनाखै होननानै दुखु फोरमायथिदों। बाक्सानि सालबारियाव BTCनि सासे थिखादारनि खामानिखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोन गैयैखौ फोरमायथिदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि BTCनि थिखादार, जाय थांनाय बिसायख'थियावबो बाहागो लादोंमोन, बिथाङा BTCआव गोबां बोसोरनिफ्रायनो गोबां ओनसोलफोरनि खामानिखौ लाबोदों, नाथाय गोबां दालां आरो लामानि खामानिया 4-7 बोसोरनि उनावबो आबुङै मावफुंजायाखै आरो बेफोर खामानिनि रांखौ जाख्ल'दों होननानैबो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। सालबारिनि पाटलारनिफ्राय कुत्रिजार थांनाय लामायाव थानाय दालांनि खामानियाबो 20% मावफुंजादों। खामानिया आबुं मावफुंजायालासे माबोरै आबुं जाबाय होननानै बिलखौ लाखो आरो बिबानाव थानाय चिफ एडिशनेल इन्जिनियाराबो माबोरै खामानिखौ आबुं जाबाय होननानै सार्टिफिकेट होखो आरो खामानिया एक्सेलेन्ट जाबाय होननानै बोरै बुंनो हाखो होननानै सोंथि खालामो आरो खामानिखौ आबुङै मावफुङालासे खामानि जाबाय होननानै बिल लायोब्ला रायजो राजानि आरो ओनसोलनि बोरै जौगानाया फैगोन होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। जायनाखि गोबां रायजो राजाफ्रानो बिथांनि खामानिखौ लानानै सोमावसारबोदों, नाथाय बिथांनि हेंथा दासिमबो मानो राहा लायाखै होननानै सोंथि खालामो। लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो जाख्ल'नायनि हेंथा राहा लागोन होननानै रादाय होदोंमोन, नाथाय बे थिखादारनि हेंथायै मानो राहा लानो हायाखै, बेनि सायाव प्रमद बर' बिथांनि सायावबो सन्देह जायो होननानैबो फोरमायथिबावो रायजो राजाफ्रा। लोगोसे BTCनि बे थिखादारनि गासै आद्रा थानाय खामानिफोरखौ नायबिजिरनो थाखायबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायो आरो बे थिखादारनि लाइसेन्सखौ दाननानै होनो थाखायबो खावलायो। लोगोसे जायफोर बे जाख्ल'नायाव लोब्बा दं, बिथांमोननि हेंथायैबो गोख्रों नायबिजिरनो थाखायबो दाबि खालामो। लोगोसे बे थिखादारा BTCनि बबे खामानिखौ आबुङै मावफुङाखै बेनि डिटेल्सखौ दिहुनगासिनो। बे डिटेल्सनि सायाव बिथा खालामनानैनो रायजोफोरा एफआइआर होगोन, गोनांथि जायोब्ला सुबुंखान्थिजों सोमावसारगोन होननानैबो खुद्रिसारो रायजोफोरा। रंजालि प्रडाक्शन आरो गल्डेन लाइट इभेन्ट जथायै बानजायनाया क'क्राझाराव सुपार टेलेन्ट बड'लेण्ड सिंगिं एन्ड डान्सिं कम्पिटिशन खुंनो थाखाय आखायाव लादों। बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिटिआर ओनसोलाव गोबां टेलेन्टेड एबा गोरों हौवाफोर आरो हिन्जावसाफोर दङ। बिथांमोननि थाखायनो गोलाव समनिफ्रायनो सुपार टेलेन्ट अफ बड'लेण्ड सिंगिं एन्ड डान्सिं बादायलायनायखौ खुंनो नाजाबाय थादोंमोन। बे खेबाव गिबि खेबनि थाखाय बे बादायलायनाया क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय गासैबो जिल्लायावनो अडिशन लानाय जागोन। बिटिआरनि अनगायैबो गासै आसामनि आरो सा सानजा भारतनिनो मोसानाय आरो मेथाइ खननायाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं बिथांमोनहा बाहागो लानो हागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बे बादायलायनायनि थाखाय टटेल प्राइज मानिया 1 लाख जागोन आरो बे 1 लाख रांखौ मोसानाय आरो मेथाइ खननायाव देरहासारनो हानाय बिथांमोननि गेजेराव राननानै होनाय जागोन। बेनि अनगायैबो टप 15 एबा 20 जानो हानाय बिथांमोननोबो सार्टिफिकेटजों लोगोसे ट्रफिबो होनाय जागोन होननानै फोरमायथियो। क'क्राझाराव खुंनो आखायाव लानाय सुपार टेलेन्ट अफ बड'लेण्ड सिंगिं एन्ड डान्सिंखौ मदद होनो थाखाय BTCनि गाहाय प्रमद बर' आरो हारिमु बिफानखौबो खावलायहरदों बिथांमोनहा। जुलि जागोदान 10 दान जानाय हिन्जाव गोदानखौ सोलो खालामनानै बुथारनायनि अजद फैदों बिहाव बिखुनजोनि नखरनि सायाव, जायनि थाखाय हिन्जाव गोदाननि नखर आरो ओनसोलनि सुबुंफोर गासै सा 200निबो बांसिन सुबुंफोरा थुबुर जानानै 15 नं राजा लामायाव सोमावसारदों। बे जाथाया ढेकियाजुलिनि मनजुलियाव जादों। शिल्पी बिश्वास दे मुंनि आइजोनि गोथै देहाखौ बिहाव बिखुनजोनि नखराव मोननायनि उनावनो दुंहाव थासारि जादों। आइजोनि नखरनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला जोथोबनि थाखायनो हौवानि नखरा सोलो खालामनानै शिल्पी बिश्वास देखौ बुथारदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो अजद होदों दि हौवानि नखराव मोनानि 8 रिंगासो समाव गोबां दावराव दावसि नांलायलायनाय जादोंमोन। हिन्जाव गोदाना गावखौ रैखा खालामनो थाखाय नाजाबायदोंमोन, नाथाय गेटआवनो मानसिफोरनि हाबनायखौ नखरनि मानसिफ्रा बन्द खालामनानै दोनदों। बेनि उनाव हरनि 11 रिंगासो समावसो हिन्जाव गोदान थैनायनि खौरांखौ होदों। बे जाथायखौ लानानै ढेकियाजुलि पुलिस थानायाव शिल्पी बिश्वास देनि
फिसाय राजदीप देजों लोगोसे नखरनि गासै साबानि हेंथायै एफआइआर होनाय जादोंमोन नाथाय पुलिसा राजदीप दे आरो सासेखौल' एरेस्ट खालामदों बेखौ लानानै हिन्जाव गोदाननि नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरा खुद्रिखांदों आरो 15 नं राजा लामाखौ होबथानायजों लोगोसे ढेकियाजुलि पुलिस थानाखौबो बेंखनदों लोगोसे पुलिसा रां लानानै एफआइआर होखानाय माखासे सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामाखै होननानै अजद होदों बेनि अनगायैबो एरेस्ट खालामनायखौ लानानै सोंथि खालामनायनि सायाव हिन्जाव गोदाननि नखरनिखौ बुनो नागिरनाय आरो सासे आइजोखौ नाख्रांनानै जोखोम खालामनायनिबो पुलिसनि सायाव अजद होदों बे गासै केसाव नायबिजिरनो थाखाय सिबिआइनि दाबि खालामदों ओनसोलनि आरो नखरनि सुबुंफोरा सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथांनि सिकिउरिटि गार्डनि खावजानाय पिस्तलखौ क'क्राझारनि तपन दासनिफ्राय हमनो मोनबाय मख'नो गोनांदि कलकाता मिउनिसिपाल कर्परेसन बिसायख'थियाव टिएमसि दोलोआ गोबां मासियाव देरहाखांनायनि उनाव आसामनि कामाख्या थानसालियाव दावबायफैदोंमोन आसामनिफ्राय थांफिननाय समाव ममता बेनार्जी बिथांनि सानै सिकिउरिटि गार्डआ कान्चनजंगा एक्सप्रेसजों थांफिनदोंमोन बेयावनो कचबिहार रेल स्टेशन खाथियाव सिकिउरिटि गार्डनि बेग जेराव पिस्तलजों लोगोसे गुलि मबाइल रां माखासे फोरमान बिलाइफोर दंमोन बे बेगखौ सिखावा खावदोंमोन बे खावनाय जाथाय जानायनि उनावनो सोनाब बंगनि पुलिसा सोंनाय फिननाय लानो थाखाय गोबां सुबुंफोरखौनो हमदोंमोन दा ममता बेनार्जी बिथांनि सिकिउरिटि गार्डनि बेग खावग्रा सिखावखौ आसामनि क'क्राझारनिफ्राय हमनो हाबाय मुङा तपन दास सिखावनिफ्राय पिस्तलजों लोगोसे गुलि मबाइल रां आरो डकुमेन्टफोरखौबो मोनफिनजोबनो हाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों